आंनो दाउ मासे हरबाय दाउ आबाया उनखायो जोंहा हेलो लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय नोंथांमोनखौ आरो फिन खनसेबाव मोनसे भिडिअ बरायबावबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय फुङाव फुजा होखांबाय नै ओमफ्राय दायो दसे गामियाव थांनानै फैनोसै मादै लाहानाव फैग्रोबाय बेनि उनाव न'आव थांदिनोसै आरो दालाङाबो बायलासो आयौ आं गिगोनसो दा माव थाबायनो बबेथिं थांनांगौ जाखो बायलासो नै आं थाबायनो गिबाय बे दालांजों गाहायजों दं गाहायजों फैबाय आं आयौ गिया नोङो हा आं आथिंआनो खमफिजोबो आंना इदियाव दालांबाय मादै लाहानिजों ओमफ्रायो मोगथां लाहानि न'जों गामि गंसेयावनो आरोना मादैयाबो इयावनो हाबा जाफैदों ओमफ्राय आंबो इयावनो मोनफैबाय बिमा फिसा ज' जाबाय मोनसे गामियाव माने मादै असे हायनि बिनानाव मादै लाहानाव हाबनानै ओमफ्राय न'आव थांनोसै बिराद गोबाव उनाव दिनैसो फैदों दिवालियावसो फैदोंमोन नालाय ओमफ्रायो दिनैसो फैबाय मादै लाहानि न' मोनबाय आइया गाहेलाय लांबाय आं मादै लाहानि न' मोनबाय नै मालाय बिबार बागान जुमब्रा लांगोन आं दिनै जुमब्रायानो गैला माथो ए दङ नै जुमब्रा फिथाइ दं खालामगोन आं बे थाइसेखौनो लांगोन ए ओइनै मादैया माइरं जावदो फिसानै माया मालाय माइरं जाव आं गामियाव फैबाथाय एकदमबारे मा दं सेस बुथुमनानै लांजोबखायो आङो मैगं लाङो जाग्रा लाङो एकदमबारे मा दं मा गैया नागिरफैखायो आरोना गामियाव थाइसेयाव दंखायो जुमब्रायाबो थाइसेल' हानहरनो हागोन नामा नोङो नै आखाइजोंनो हानसिगोन एबार इमान माबाजोंनो गाखोब्रा ओइ खाथियावनो दंखायो मोनाखायो इयो होनलायदो जुमब्रा न'आव लांना जाहैनोसै जों आराम खाजि एवलायनानै नै बरिया टेस्टि एबार जोंहानि न'आव फैलायबाय रावबो गैया न'आव अब्बा थांजोबदो मानसिफोरानो नै आंना बोरमा फिसाया जि मोजां मोजांखा देरबाय नै बिमा केदार बिमाजों नै जोंहा माइ हाखांजोब्बाय मालाय नैथिं दंबावो सोरना आबौआ मोसौ खास्लायदों मालाय सासेयै बाबाया मानसि नागिरहैदो रावबो गैया न'आव माइसो हाहैदों ना मादोथाय आबौआ मोसौ खास्लायदों नै मालाय बोराया अबाव थांजोबखो मानसिफ्रा ए माइ हाद' मोटी जाहांबायना गाइसमोन आरो एसे मोटी जाथारनि र' एबार सोरबा मोटी जाथारबाय होनबाथाय बारनानै जोगोन आङो जाय मोटी होनग्रा बेखौ बड'लेण्डनि राजासो बियो मिलायदों मालाय दाउदै न'नि दाउदै खावनानै लांनि आङो सोरो फैनाय नङा हा अ बाबाया गबाय जाबावो लामायानो गाज्रि दायो थांगासिनो आबै दाहानाव थांसैलाय दायो एबार आबै दाहानाव मोनफैलायबाय नै आबैया मोसौ दोस्लायनानै दासो फैदों बोरमा मोसौ दोस्लायनानै मोनथाम न'आव थांबाय दिनै ना मोनथाम न' बेरायबाय जोङो दिनै
एबार थांनोसै जलफाय हानायनि र' जलफाय जोङो दायो जलफाय हानायनि जलफाय आसार बानायनो बे गुफुरखौ दोननांगोन सानसेया माथो बोरमा लांनो होननायालाय मानो फैयासै एफा गोबाव थानानैबो गाहायाव थायखायाखैबा बिलाइ बिसोरनो बुस्रिबाय थायो फिथाइया आं खानि खानि आं दाबो देरा ओमफ्राय बारा लाङा Dukian apa? Sana kumla sedang? Oh musuh sedang. Tulaking di situ. Musuhnya? Musuhnya gede tar. Kemen. Siang-siang jalan bah. बोरैबायना ओंखायनो हाबाखौ नायनो फैलायबाय माथोबो ओंखारला माने गेजेर गेजेर माथो ओंखारला ओमफ्रायो थाबायनो हाला नाइटफोरा बुजोब्बाय दहाय देखायनाया बियो मोगथांनि आबौ ओमफ्राय दायो आङो जेराव फैदों बियो जोंहानि आइनि बिमानि न' आरोना खाथि खाथियावनो बारा गोजान नङा माने ससे थांनांगौ आरोना न' मोनथामाव हाबैबाय मादै लाहानाव ओमफ्राय जोंहानाव ओमफ्राय दायो आबै लाहानाव फैलायबाय आरोना सानैजों बिब' फंबाय बेरायगासिनो जों दिनै नै आबौआ जोंहाना खुलुमबाय होनदो आबौ दे खनसे हाया आबौना माने मालाबा माथोआ थाब ओंखारनो नागिरा ना आबौ ना थाब माथो होनो हाया ना मालाबा मालाबा थाब माथो होनो हाया आरोना ओमफ्रायो थाबायनोबो हानाय आथिया माने बुजोब्बाय बारा थाबायनो हाला ओमफ्राय पाइपसो सोदों आबौखौ आंनो दाउ मासे हरबाय दाउ आबैया अनखायो जोंहा नै जोंहा दाउआबो जारिजों बिदै खालामनानै लोंहैनोसै एबार थांसै थांसै दा थुनलाय नै गथ'आ दासो स्कुलनिफ्राय फैदों बाय बाय थुनलाय बाय बाय देंखु सिगाङावसो लागोन खोमा सिगाङावसो लायो आं थांसै नै थफ्लाथिखौ लायबाय एबार न'आव थांसै दे फटाफट न' मोनफैलायबाय न' मोनफैलायसिगोन नै जोंना मेदामा न' नेदोंमोन जोंना मेदामा कुकि मेदामा बोरै कुकिया बोरै कुकिया Dezirania kukia baru kukia lo berangga kukia Deze nah ya kukia pangkai ada nggak ada ubi habis isra itu ha siling ini light mereka bisa nanya itu light ber mereka hani kitchen kemau kita kan ada sebenarnya oi siling habu ayo sasini mabaku ses kenapa langsung nih मानसियाबा बोरै मिन्थिथाय इसोरो जि खायनै दिजिमोन ओंखामा सेस